हाग्रामाया सिखाव खालामगोन जों डाकात खालामगोन पावार मा इलेक्ट्रिसिटी मेनलि मोस्ट प्रबेबली बिनि मा आधारा मा होगोन नामा बड'लेण्ड रायजोफोरनो इंटरनेशनल माइंडेड माने हाईली एजुकेटेड ओभार एजुकेटेड बिथां प्रमोद बर' साहेबनि सरकारा बेखौ क्लियार खालामनानै होथों 50% डिसकाउन्ट होगोन नामा टटेल बड'लेण्डनो आरो बे पर्बतजरानि मानसिफोरनो रायजोफोरनो फ्रियाव होगोन नामा थांनाय 5 इयाराव सरकार दानायनिफ्राय बुंगासिनो हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोन जेराव दैथायहरगोन जों नेगासिनो दङमोन माला दैथायहरगोन होननानै मानो दैथायहरासै प्रमोद बर' नोंथां बिथांनिफ्राय 5 किल'मिटारबो नङा बे जायगाया बिथांनि गारिजों साइरेन होनाय गारिजों 5 मिनिटाव सफैगोन बिथाङा बे दालांखौ दिनैसिम मावासै आं एम अख्रां बर' आङो गोबाव सम रिप्लाइ होगोन ना होआ सानदोंमोन माने जायफोर मानसिया मुला आरो गाजरनि जेबो डिफारेन्स मिन्थिया जायफोर मानसिया दै होबाथाय गाइखेर जासियो बेफोर मानसिजों मा सावरायनो होननानै आं एसे सिरि दंथ'योमोन थार्मेल पावार प्रजेक्ट ना मा होनोमोनथाय बे पर्बतझरायाव जानो गोनाङा क'क्राझार पर्बतझरा बिनि सोमोन्दै आङो नैबे भिडिअखौ आङो माबादों नोंथांमोनखौ लिंहरनानै आरोखि माने जेला बिनि अपोज जागासिनो दङ दा रायजोफोरा अपोज खालामगासिनो बे मोनसे नर्मेल बाथ्रा जेरावबो जाखायो अपोजा बेखौ गाज्रि मोननाबो लाब गैया दा बाथ्राया मा जादों बर' फिसाफोर जोंना दस्रा बाथ्रा खिन्थु बर'ना मोनसे आलदा मोनसे जारिमिन दङ बर'फोरना मोनसे स्ट्रागलनि जारिमिन आरो बेसेबांबा मानसि रोजा रोजा मानसि थैनानै दिनै जों जा एसे सिनायथि फोथांना लाखिनो हादों जा एसे जौगादों बेखौ जोङो ओरैनो मोनाखै बेखायनो जोंना एसे इमोसन सेन्टिमेन्टआ एसे आलदा जायो दा मा जादों पर्बतझरायाव जा एपिडिसिएलनि जा पावार थार्मेल प्रजेक्ट ना मा आं माबाबावना दङ आरोखि आदानि ग्रुपनि होनायनि बाथ्रा दा बाथ्राया जों साननैसो सिगां खौरां लाहैदोंमोन बिथांमोनखौ दा बिनि उनाव एसे जोंबो प्रेस मिट होबाय बिदिनो एसे माबा जाबाय आरोखि दावरावथ' नङा गाज्रि दावराव नङा एसे डिसकासन जाबाय थिग दङ दा जों खावलायदोंमोन जाय सरकारा बर' हारिनि थांनाय थैनाय थामोनथाय राव हारि हारिमु मानसिफोरनि जिखिनि जायफोर माने मा होनो बेखौ बेसिक निड राइट्स बेफोरखौ लानानै दिनै सरकार दाफैदों बिथांमोना प्रमोद बर' बिथां दैदेननायाव थांनाय 2011-12 ना 13 आं बावबाय बिनिफ्राय सुरु खालामफिननानै बड'लेण्ड मुभमेन्ट दिनै फैदों सामहाव आरो बिथांमोननि स्ट्रागलानो बेनोमोन हाग्रामा महिलाखौ बिथांखौ अपोज खालामनानै बिथांनि जायफोर मिस रुल होनना बुंदों बिथांमोना बे मिस रुलखौ अपोज खालामनानै बिथांमोना दिनै माबायाव फैदों सरकाराव फैदों आरो बे सरकाराव फैनायनि माबाखौ बयबो मिथिगौ आङो बुंबाथाय दा बिथांमोना सानगोन हाग्रामानि मानसि होननानै नाथाय हाग्रामाया सोर होननानै आं सोङो दाबो आं दिनैबो सोंगोन गाबोनबो सोंगोन आरोखि सोंबाय थागोन आं हाग्रामाया सोर होननानै दा बाथ्राया मा जादों मिस रुल बे मिस रुलखौ अपोज खालामना बिथांमोना फैदों लिलि हटेलनि पलिटिक्सनिफ्राय सा 11 जन नामा देरहानानै जेराव प्रि पल एलायन्स गैयामोन बिजेपिजों बिनि उनावबो मा खालामनानै बिथांमोना सरकार दादों जों बेफोरखौ दा सावरायथ'ला उनाव नांगौबा सावरायगोन जोङो वाट दा फैदों माबायावहाय मेन पइन्टआव जुदि नायबाय थादों आरोखि सेलाफोराबो बुङो गुरुआनो बिदि आरो सेलाफोरा बिदि बुंखागोन ना जेब्लानो पर्बतझरानि बे एपिडिसिएलनि जा पावार थार्मेल प्रजेक्ट आदानि होनो गोनां बिनि बेरेखा खालामो अब्लानो हाग्रामा महिलारि बिथाङा बहाबा चिराङाव बेसेबां बिगा हा होनाय बहाबा कुमारिकाटा बाक्सा डिस्ट्रिक्ट दानि तामुलपुर बेसेबां बिगा हा होनाय बे बाथ्राखौ लाबोयो दा बाथ्राया मा जादों ओरैबायदि जादों माने हाग्रामाया सिखाव खालामगोन जों डाकात खालामगोन बिदि नामा बाथ्राया मा बाथ्रा बिलाय जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन माथो सिमान जाखाबाय थादों दा हाग्रामाखौ नायगासिनो हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोनबा सेम गोरोन्थिखौ मानो मावनो थांगासिनो जोंथ' बेखौसो कुइसन खालामदों मानो सेम गोरोन्थिखौ मावनो थांगासिनो आरो आं जि एसे स्टाडि खालामबाय बे जे हा होनाया चिरांनियानो जा बाबा रामदेबनो होनाया बेखौ सरकारा गोसोबाथाय लाफिननो हायो आं मिथिनायाव बिराद गिदिर जि माबा नङा आरोखि एसे एनै प्रब्लेम जागोन नाथाय सरकारा लाफिननो हायो गोसो खालामबाथाय मानो लाफिनाखै एथ'ग्राब जुदि हाग्रामाया गोरोन्थि मावदोंमोन मानो लाफिनाखै प्रमोद बर'आ एथ' स्ट्रं सासे गोरों मानसिजों बुंफुंनाय बिथांनि सरकार बिथाङानो अत्यासार गोरों मानसिखा सासे इन्टारनेसनेल माइन्डेड इन्टारनेसनेल लेभेलनि लिडार बिथाङा मानो लाफिनाखै बिथाङा बे हाखौ माबा मोनसे माबा खालामनानै बेखौ खालामनो गारनानै मानो एगेन बिथाङा 3600 बिगा ना माबा हाखौ पर्बतझरायाव जाय 6 सिडिउलनि बाथ्रा जों रायलायगासिनो जेराव जों राइट्सनि खोथा बुंगासिनो दङ बे हाखौ माने हरनो नागिरदों आरो मा जाहोन होगासिनो दङ
मा रायजोआ मुलाम्फा जागोन बेखौथ' बुंनो हाया मानो बे बाथ्राखौ गाबोन क्लियार खालामनो हाया क्लियार खालामनानै होथों बिथां इन्टारनेशनेल माइन्डेड माने हाइलि इडुकेटेड अभार इडुकेटेड बिथां प्रमद बर' साहेबनि सरकारा बेखौ क्लियार खालामनानै होथों जे एपिडिसिएलनो जा पावार टार्बाइन प्रजेक्टनि जा आदानि बिथांनि जा प्रजेक्ट लानो नागिरदों बेखौ खालामबा बे सोरगिदिंनि रायजोआ मा मुलाम्फा जागोन एज आ होल बड'लेण्डआव मा मुलाम्फा जागोन ना बड'लेण्डआव माने जिखिनि जेसेबां माबा जागोन आरो बेहाय पावार मा इलेक्ट्रिसिटि मेनलि मस्ट प्रबेबलि बेनि मा आधा दामाव होगोन नामा बड'लेण्डनि रायजोफोरनो 50% डिसकाउन्ट होगोन नामा टटेल बड'लेण्डनो आरो बे पर्बत जरानि मानसिफोरनो रायजोफोरनो फ्रियाव होगोन नामा बेफोरखौ क्लियार खालामनानै होथों ना आरो माबा 8-10,000 मानसि इमप्लयमेन्ट माने हाजिरा मावनाय स्टाइलनि खोथा बुंगासिनो दङ फाइनेल खालामबानो जायोना फाइनेल खालामनानै बुं गाबोन नोंथांमोननि सापर्टआव बुंगोन जोङो मा मुलाम्फा जागोन बेखौ नोंथांमोना क्लियारलि नोंथांमोननि माबायावहाय माबा खालाम डिक्लेयार खालाम बेखौ मा मुलाम्फा जागोन आरामाव लिर बुजाय मानसिखौ जोंखौबो बुजाय जों एगेन बुजायगोन पर्बत जरानि मानसिखौ जे नोंथांमोना बेखिनि बेनिफिटआ जागोन नोंथांमोना मानो बेखौ खालामनो हायाखै बेखौ खालामनो गारा खालि हाग्रामाया ओरै खालामदों हा बेखौ बोना लाबोना बुङो सोरबा देरहासारा बहाबा बेसेबांबा बिगा माबा साहा बागान दङ मानोथ' हमाखै थांनाय 5 इयाराव सरकार दानायनिफ्राय बुंगासिनो हाग्रामा महिलारि बिथांखौ नोंथांमोन जेराव दैथायहरगोन जों नेगासिनो दङमोन माला दैथायहरगोन होननानै मानो दैथायहरासै नोंथांमोना बुंगासिनो दङमोन जाय माने मा होनो बेखौ माने प्रफेसार हा मोनसे समनि बिग्रायारिनो एनडिबिनि बिथां फेरेंगा बिथाङा बुंगासिनोमोन देरहासार बसुमतारी बिथांनि साहा बागानखौ मा खालामगोन बेखौ इभिकसन खालामगोन होननानै नेगासिनो दङमोन जोङो अबाव दङ माला इभिक खालामगोन होननानै खालामासै दिनैसिम मानो खालामासै खालामब्रा हाग्रामा बिथांखौबो जेराव दैथायहर देरहासार बसुमतारी बिथांनि हाखौबो जि साहा बागान दङ बेखौबो इभिकसन खालामनानै नोंथांमोना बेखौ क्लियार खालामनानै रायजोनो मुलाम्फा होदो दा नोंथांमोना माबा मोनसे बुंबा हाग्रामानि ओरै 17 बोसोर